नो बेखौबो मोसौ बेदरजों जागोन दे सिदा सिदि बाथ्रा अमा बेदर मैसो बेदर बेफोरजों जाया मोसौ सैमा जिबौ बेफोरजोंसो हेलो लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयो दिनै मोनसे ब्लग लाबोनोसै ओमफ्राय मा जिनिस बेवहाय बे बाल्थिंना माथो जिनिस फिथा माइब्रा ना मा फिथा बानायनोसैनो मैया मालाय बेवहाय मोनो दहाय दिनै फुङाव मालाय फिथा फानहैदों बेसेबां मोनबा बेवहाय लामसाम 400 नो मालाय फिथा सुना आरो ओमफ्राय सोमबावदों दिनैनि ब्लगाथ' इम्पर्टेन्ट नङा माबा माबिसो नै माइब्रा सोमना आयु बिबारा माथो जि गोलाव बारखुमाबाय नै माइकफोरबायदि आयु ओमफ्राय दा नै गाबोन फुंनि थाखाय बियो अन गुन्दै देनोसै मालाय दा अन गुन्दै देनायखौबो माथो अबस्था जाखोरा बिला हा अबस्थायानो गैला नै माथो बानलुआबो दालाय सिफायबावबायसो जाव लागाव दाना बानलुआबो दानोबो दालायबायबावबाय मा दुखुजों बायखो बिबा दुखुआनो जोबनो थांलालै बानलुनि दुखुनो मा नैबेथ' अबस्थायानो गैला नै गोरान ख्रब ख्रब जालांजोब्बाय बेखौबो दिनै फुङावनो सुनानै दोनलायबाय बेगमा ओंखाम उखैदों ओंखाम जानि माने आयै ओंखामाबो नै आयै माबायदि हानांगौलै दिनै जेरावबो थाङाखै थारमाने मा खालामगोन मा मागोन गोदाव सोराव मोननायखाय ओंखायनो अनला ओंख्रि ओमफ्रायथ' जेबो गैया ना गोरान अयथासार ओंखाम उखैदों दहाय जाखांखाबाय जानाया आरोबो मानो बिदि ओंखाम उखैदोंथाय मिथिया माहाजोनबासोमोनब्रा ओरै गिदिंहोजोबनो हागौमोन थेवबो गोसोआ माहाजोन माबा नङा फिसा नङा सान्थि दा र' मा मोनबावो नायनि आरोबाव बेलासे मोनानि 7टानिफ्राय 8टासिम हाग्रामा ब्रिड्जआव आयु क्रिसमास ट्रिखौ देग्लाय गायाखैना जोङो गायाखै माने देग्लाय फोजोङाखैलाय ओंखायनो मोनसे एन्जरा खुथिदों अरसिला जोबना दोनदों ओंखाम उखैबाना रागाबो थिखोना जोङो आरो ओमफ्राय मा होनना बुङो खामानिबो होआ साननाय हनायफ्रा खर'फोरा मोजां जाया बेफोरबायदि आरोखि टेम्पालिनो नांगौमोन माखासे बिथिङाव कयेकटा जाथायखौ लानानै गोबां खोथा बुंनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय बुङोब्ला बै सुबुंनाव बैनाव नांहोयो ओंखायनो आङो माखासे बिथिङाव जाथायखौ लानानै बुंनो सानदोंमोन ओमफ्राय बुंनो सानदोंब्लाबो बुंला खिन्थु
बेबारावबा अन दा स्पट नांगौ आरोखि आंनो कयेकटा बुस्थुखौ नङाबा लोगोआनो लोगोखौ जायो नङाला बिदि आरोखि माने बुहुमाव आंगो होनाय जिनिसानो गैखायाबो मोनसेबो जिनिस आंगो बेबायदि गैया आंगो सिन्थार होनना बुङोबा प्रिथिबियाव इसोरल'नो दं बिनि अनगायै आंगो जिनिस रावबो गैया सोरनिबा थाखाय गोबां जिनिसानो आंगो खिन्थु बै स्टेजनि मानसि बै लेभेलनि मानसि बैसोरनि थाखाय अनलि इसोरल' दं बिनि अनगायै जेबो गैया साननाङा जे बेबो बै गोजौ थाखोनि मानसियाबो आंहा बिराद आंगो लोगो उमुगा आंनि आंगो लोगो ना साननो हागौ बै बे लेभेलनि माने आं उमुक जानि होनबा उमुक जानो हानाय उमुकखौ बांला नांगौ होनबा बांला लाहोनो हानाय गारि नांगौ होनबा गारि लाहोनो हानाय मानसिनि थाखाय बिसोरनि थाखायथ' आंगो जिनिसानो रावबो गैया जे गैया जेबो आंगो गैया बिसोरनाव जों गाहाय लेभेलनि मानसिफोरनिख्रुइ बैसोरनाव जिर' आन्दा अनला ओंख्रिजों मारिग्रोनि बे आरोखि जायखिजाया 19 थारिखआव कट दङलाय एन्डि बिनि एकट आबसुनि एकटजों जोबोमोननो नैबे एकटजों आरो पिस एकटजों एनआइए केस नांनानै थानाय आरो मा जेलाव हाबनानै थानाय आंगो बर'नि दैदेनगिरि सार रन्जन दैमारि बिथांखौबो बर'नायनि खोथा होनदोंमोन आबसुआ इउपिपिएलआ लाजिथाव दुखु मोनो ब्लकब्लाबो उफाय गैयाना माने बिराद दुखुनांथाव लाजिनांथाव 19 थारिखआव कट दङलाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनो फैसा बिहरनोसैलाय कट गानो हरोना हरा जेरावबो थांनांगौ गैयाना दिनैहाय जोंलाय आरो बेखार मानसि खामानि गैया दामानि गैया बैसोर बायदि नङा होमबा अखा नायबानो मिथिं गानाय अखा नायबानो थाखा फैसानि हिसाब निकास खालामग्रा बेफोरबायदि गैयाना ओमफ्राय आरोखि खिन्थु सुखि संसार होनना बुङोबा बै सुबुंनावसो दं बै सुबुं बोलोदे आं दहायनो बुंखादोंना आं मिस्टि जानो लुबैदों होनना बुंबा मिस्टिखौ थाब्रोमनो मोननाय आं दिनैहाय इदि बेफोरबायदि दामि गारियाव गाखोनो लुबैदों होनना बुंबा गाखोनो हानाय बैसोरनाव नङा दै बैसोरखौ होनाखै बैसोरथ' बिसोर खानोसै उफाय गैया उदैखौ थान्दा खालामना दोनबाय ओंखाम एसे फिसा दंमोन नालाय बेजोंनो थान्दा खालामनानै दोनबाय थ' नङा होमबा जानायाथ' जाखांलायबाय बोथिसे स्रायनो र' आं नोंसोरनो मोनसे जिनिस खोन्थानोलै आं माबा माबि खालामनानै दोननाय दङमोन थोद बाल थादोंसै दा नोंसोरनो खोन्थानो नेदे आं मोनसे जिनिस बियो जाहैबाय खामब्रेंगानि जुस खामब्रेंगानि जुस बियो बे जाहैबाय ग्रेप्स माने मा होनना बुंगोन इंलिसावथ' ग्रेप्स होनबायलै
फिसा फिसा फिथाइखौ गोदै गोखै बिदि आरोखि आंगुर ना मांगुर बे आरोखि बे जिनिसा नैबे जाहैबाय मुलानि गुन्द्रुद ना मुद्रुद मुलानि गोरान बेखौ होख्लायगोन ओमफ्राय आरो मोनसे जिनिस दंबावो नेट बायगोलै बियो नाथाय बे मुला गोरान ओमफ्राय आरो मोनसे जिनिस दंबावो दे खोन्थानि र' बियो जाहैबाय व्हाट इज दिस बियो बे मा जाबाय मैथा गोरान गार'फोरा होनना बुङो बेखौ गालदा गिसि आयजौ थोस नै आरोखि मैथा गोरान बियो फोराननानै सम सम अमा बेदर ओरैबायदि साख्लि मेजेमखौ लाबोयो होखायो होनायालाय खिन्थु ब्लग लाबोनायनि खारनाबो बेनोल' जेबो गैया इम्पर्टेन्ट गैया ब्लगा गैयि मानसि नालाय भिखारि मानसि नालाय बेफोरनोसै लाबोनांगौआ दिनै जिफोरा दैखोनांगौ थायो हालि दङ गथ'फ्रा बे आरोखि बाथ्राया थ' ब्लगा बारा इम्पर्टेन्ट नङा 19 तारिखआव केस दङ गाहैलायनोसैलाय कट 2024 नि 19 जानुवारियाव कट गाहैनांगौ गोदान बोसोराव 24आव हाजिर जाजिनांगौ ओमफ्राय मा जायो बोजोंनि दैया बोजों बोहैयो सानजानि दैया सोनाब थाङोना सोनाबनि दैया सानजाजों बोहैयो नायनोसै बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय बेफोरबायदियाबो जोंफोरनावसो बिदि गोग्लैनो मोनोना ओमफ्राय बै सुबुंफोरनाव जायाना बेफोर केसफोराथ' गबिन्द सारनाव थानांगौमोन फेरेंगा सारनाव थानांगौमोन ओमफ्राय नैबे सावरायग्रा सारमोननाव थानांगौमोन सोरनावबा थादला जोबनांगौमोन आरोखि मानो बिदि जोंनावसो थादला जोबखो बेफोर खामानिखौथ' बिसोरसो थिननाय ना नङा होमबा बेफोरबायदि आरोखि मावबाय नालाय जाबाय जाथाया बेफोरबो हारिनि नामाव बेफोर केस जानाय मानाय बेफोर गासैबो एभ्रिथिं हारिनि नामाव खिन्थु हारिनि नामाव गासैखौबो होनजोबजाया दा जानायाबो जुदि उन्दुनायाबो जुदि हारिनि नामाव होननानै जुदि सानोब्लाथ' बे जानाय नङाना बे मोनसे नेचारसोना उन्दुनायाबोथ' बियो नों डेलि इउज जानायाबोथ' बिथ' डेलि इउज नों जाखाथारनांगोन जेरैखि जायाब्लाबो बेफोरबायदि थ' बाथ्राया इम्पर्टेन्ट नङा मुला गोरान दं बेखौ माजों जागोन मोसौ बेदरजोंसो जागोन आं बेखौ जेजोंबो जाया मोसौ बेदरजोंसो होगोन ओमफ्राय आरो नैबेखौथ' सैमा बेदरजों सैमा मासे दं थेम्फालि फिसिनाय दं बेखौ जाखागोन आं बेजोंसो जागोन बेखौ ओमफ्राय आरो नैबे माबायाना जिबौ मासे बुथारनानै खामब्रेंगा बिदिखौ लोंगोन आरामनो बेफोरबायदि आरो माथो जिबौ थैखौलाय गोथां लोंनाय होयोब्ला बेखौबो लोंनांगोन लोंनायाखै आं गोथाङै बे जिबौआ जाबाय आङो 2023आव माबा जानाय जादों आरोखि एबार 2024आव नायनोसै मा जायो खिन्थु बेखौबो मोसौ बेदरजोंसो जागोन दे सिदा बाथ्रा अमा बेदर मैसो बेदर बेफोरजों जाया मोसौ सैमा जिबौ बेफोरजोंसो बाय